सनितपुर जिल्ला एबसुनि सुबुं फोनांजाब नेहाथारि रुंसारि सन्जीब नार्जारिनि सारादुखौ दिनै खुंनाय जाबाय। सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि रुंसारि सन्जीब नार्जारिया थांनाय नभेम्बर दाननि 14 खालारखालि उदालगुरिनि सिक्रेट हार्ट स्कुलनि साखाथियाव जानाय लामा जाब्रबथायाव रुंसारि जायो। बिथांनि रुंसारि जानायाव एबसुजों लोगोसे ओनसोलनि सुबुंफोरा गोबां दुखु मोननाय फोरमायदों। दिनै बिथांनि सारादुखौ हुग्राजुलि दखरानि सिङाव थानाय दुबगुरि गामिनि गावनि आंगो न'आव खुंनाय जायो। मख'नो गोनांदि दिनैनि बे सारादुआव दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि राजेश बसुमतारी, सनितपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि जित सरगियारि, नेहाथारि एनस मोसाहारि आरो गुबुन गुबुन बिबानगिरिफोर, ब्रह्म धोरोम आफादनि बिबानगिरिफोर लोगोसे जिल्लानि गुबुन गुबुन दखरानि बिबानगिरिफोराबो बाहागो लायो। दिनै सन्जीब नार्जारिनि सारादु हुग्राजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय नैबे दुबगुरि गामियाव सन्जीब नार्जारिनि जिथु सारादु बेखौ फुंबिलिनिफ्रायनो जगार खालामनानै खुंबाय। मख'नो गोनांदि थांनाय नभेम्बर दाननि 14 अक्ट'खालि मोनाबिलि समाव मोनसे गारि जाब्रबथायजों उदालगुरि जायगायाव बिथाङा रुंसारि जालांदोंमोन। दा बिथांनिनो दिनै गासै 10 दिन जाबाय। 10 दिनजों मोनसे सारादु खुंनाय बे हाबाफारिया फुंनिफ्रायनो जानानै दासिमहालागै सोलिगासिनो दङ। फुंबिलि समावनो सनितपुर जिल्ला सुख सिति प्रसाद संसदनि ब्रह्म धोरोमारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोना बेयाव न'खरनि हांख्रायनाय लेखा फैनानै फुंनिफ्रायनो जैग'खौ जगार खालामनानै खुंबोदों। आरो बेयाव बे हाबाफारियाव गासै न'खरनिजों लोगोसे गामिनि रायजोफोर लोगोसे न'खरनि बाय बाहागि बिथांमोना बेहाय जैग'नि हाबाफारियाव बाहागो लाफैदों। आरो लोगोसे जोंनि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिबो बिथां राजेश बसुमतारी सुबुं फोनांजाब नेहाथारि बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। आरो लोगोसे जिल्ला आफादनिफ्राय सनितपुर जिल्ला आफादनिफ्राय मानगोनां आफादगिरि जित सरगियारि आदा आरो लोगोसे एनस मोसाहारि आदा बिथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। लोगोसे जिल्लानि बायदि बिबानाव थानाय गासै सोद्रोमाफोर आरो गुबुन गुबुन दखरा आफादनि आफादगिरि नेहाथारि सोद्रोमा बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। दा बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै बिथांमोना मोनसे जिल्ला आफादनिफ्राय दुखु फोरमायनाय मोनसे साइटेसन बेखौबो न'खरनो गथायफैदों। दा आसा खालामो दिनैनि बे गासैनिबो आर'ज गाबनायजों सन्जीब नार्जारि बिथाङा सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनो बेखौनो दखरा आफादनिफ्रायबो जानानै आर'ज गाबबाय। आरो जोङो दखरा आफादनि जानाय बे हाबाफारियाव गासै बिबानगिरिफ्रा न'खरजों बायदि बायदि खामानियाव जोङो नांथाबफैदों। लोगोसे आलासि बायदिसिना सिबिनायावबो जोङो नायसंफैनाय जादों। दा बेखिनियानो। दिनै थांनाय 14 नभेम्बर खालि सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिनो सासे सुबुं फोनांजाब नेहाथारि सन्जीब नार्जारि बिथाङा उदालगुरियाव गारिनि जाथायजों हरखाबैनो रुंसारि जालांबाय। बेयो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबैनो दुखुनांथाव, जों लोगोसे माहारिनि मोनसे गिदिर खहा। आरो दिनै जिहेतु सारादु बिथांनि दुबगुरि गामियाव सारादु बेहा जोङो जिल्ला हिसाबै जिल्लानि टीम बेहाय बाहागो लादों। बिथांनि रुंसारि जालांनाय जोङो जिल्ला हिसाबैनो बेहाय दुखु फोरमायनायजों लोगोसे जोङो बिथांनि न'खरनि बाय बाहागि बिथांमोनजों बेहाय लोगो हमलायफैदों, बाहागो लाफैदों। आरो लोगोसे बिथांनि थालांनाय बिसिजों लोगोसे 2 गथ' जों बिथांमोनखौ लोगो हमदों। बिमा बिफा आरो बिनि बिदा सासे दं। बिथांमोनजों लोगो हमलायनायजों लोगोसे बिथांनि दुखु फोरमायनाय दाखालि बावैसो 14 तारिखआव जोङो बेखौ बिथांनि न'खरनो गथायफैदों। जोङो जिल्ला हिसाबै बिथांनि न'खरनाव बा बिथांनाव जोङो जेबो होनो हायाखै। दा जोंनि माहारिनि खुब मोनसे गिदिर मोनसे खहा गमामायैनो। दा बेबायदि हरखाब जोंनि गेजेराव सासे गोख्रों मावथिया जोंनि गेजेराव दिनै रुंसारि जाबाय। बिथांनि सारादु जोङो रायजो राजाफोरजों लोगोसे बिथांनि गावसोरनि धोरोमनि नेमखान्थिनि गेजेरजों बिथांनि सारादु आत्माया सोरगोआव जेन आलो गोजोनै थानो हायो, सोरगोआव थानायजों लोगोसे माहारिखौ बोर सारस्रि हरो। बेखौनो आङो नैबे समाव
दुखु फोरमायना बिथांमोननि न'खरजों बाहागो लाफैदों।